हेलौ लोगोफोर बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव बरायबावबाय गुवाहाटी इउनिभार्सिटिनिफ्राय मोनसे अफिसियेल नटिफिकेसन सफैदों बेनो जाबाय इन्स्टिटिउट अफ साइन्स एन्ड टेक्न'लजिनि जायफोर एग्जाम लिरगोन अनलाइन दा बेखौनो पिडिएफ फाइलखौ माबोरैहाय आपल'ड खालामनांगौ आरो मारै लिरनांगौ पिडिएफ फाइल नामखौ बेनि अफिसियेल नटिफिकेसन फैदों दा थेवब्लाबो नोंथांमोना जायफोर इउजि पिजिआव फरायदों नायना लादो एसेबाबो नटिस खालामनो हागोन जे मारै जामारगोन दा आं गुवाहाटी इउनिभार्सिटिनि वेबसाइटआव थाङोबा नोंथांमोना गासैबो एसेब्लाबो रिलेटेड बुंलांखायो एग्जामनि अनलाइननि दा बेनिखायनो जायफोर इउजि पिजि लेभेलाव एग्जाम होगोन सेमिस्टाराव नोंथांमोनाबो नायदो एसेब्लाबो कमन गोलैगोन आरोना मिलायगोन दा बिथांमोननि थाखाय मोनसे अफिसियेल नटिफिकेसन हगारदों दा बेनिखायनो जों नायोबा नोंथांमोनाहाय अफिसियेल नटिफिकेसन मोनगोन आरो आं डाइरेक्ट लाना फैखानोसै गोबाव खालामला भिडिअखौ दा बेनि सिगां मोननैसो गाइडलाइन्सखौ नोंथांमोननो होगोन ओमफ्राय बेनि सिगाङावनो बुंबावगोन जे खायसे इमेल आइडि मबाइल नाम्बार गोमादों होनना बुंदों दा बै समाव नोंथांमोननो आपडेट खालामनो टाइम होनाय जादोंमोन नाथाय नोंथांमोना जायफोर खालामदों जाबाय जायफोरा खालामस्लाबनो हायाखै नोंथांमोनाहाय थालांनाय जाहैबाय दा डेट होयो ओंखायनो नोंथांमोना आपडेट होयोब्ला नायनाया मोजां आरो दा गिबियावनो जों बुंनोसै बेहाय नोंथांमोननि मबाइल नाम्बारजों मारै लगइन खालामनानै एग्जाम लिरगोन दा दाख्लैबावै जितु मक टेस्ट जादोंमोन पिजि लेभेलनि बेवहायथ' जास्ट बिनाय दङ मबाइल नाम्बार बेनिफ्राय डेट अफ बार्थ आरो लोगोसे रेजिस्ट्रेसन नाम्बार दा इमेल आइडिनि खोथायानो फैयाखै मानोना इमेल आइडिजों एग्जाम लिराखै जाय नोंथांमोनाहाय लगइन खालामदोंमोन मक टेस्ट लाइभआव नोंथांमोना जुदि प्रेक्टिस खालामदोंमोनब्ला मबाइल नाम्बारजों खालामदोंमोन रेजिस्ट्रेसन नाम्बार बेनिफ्राय डेट अफ बार्थ दा बेखौ होनानै पर्टेलाव डाइरेक्ट थांनानै नोंथांमोनाहाय लिरनो हायो आरो अनलाइन एग्जामखौ साबमिट खालामनो हागोन बेनिफ्राय कुइसन पेपार डाउनलड खालामना लानो हागोन आरो कुइसन पेपारखौ नोंथांमोनाथ' मोनखायोना एग्जाम जानायनि 30 मिनिट सिगां डाउनलड खालामना लादो बेनिफ्राय एग्जामखौ होदो आरो एग्जाम जोबखांनानै 30 मिनिटनि उनाव नोंथांमोनाहाय साबमिट खालामनो टाइम मोनगोन आरो एन्सार शीटखौ 1 घन्टा टाइम होनाय जागोन दा मारै लगइन खालामगोन आं नोंथांमोननो मोनसे स्क्रिनशट खालामना दोननाय दंखायो बेखौ नायनानै लाग्रोदो बुजिग्रोदो दा बेवहाय नुदों बे दाखालि बावै मक टेस्ट लाइभनिमोन आरो पिजि लेभेलनि दा मारै जादों बेहाय नै इमेल आइडियानो गैयाबाव इमेल आइडि नांलायाखै इमेल आइडिजों नांलायाखै बेहाय जास्ट रेजिस्ट्रेसन नाम्बार होदो बेनिफ्राय मबाइल नाम्बार होदो बेनिफ्राय डेट अफ बार्थ होनानै जोङो लगइन खालामनानैनो मक टेस्ट लाइभ खालामनो हादोंमोन आरो बेबायदिनो एग्जामखौ लिरनो हादों पिजि लेभेलनि हागोन दा बेबायदि आरो जुदि नोंथांमोना जायफोर प्रब्लेम मोनगासिनो दं इमेल आइडि गोमाबाय होननानै दा इमेल आइडि नांलाया बेहाय रेजिस्ट्रेसन नाम्बार बेनिफ्राय मबाइल नाम्बार डेट अफ बार्थ होनानै लगइन खालामनानै पर्टेलाव थांनानै कुइसन पेपार डाउनलड खालामनो हागोन आपल'ड पिडिएफ फाइल खालामनो हागोन दा बेबायदिनो गाइडलाइन्स दङमोन सिगांनियाव नाथाय गोदानै चेन्ज फैयोब्ला उननि खोथा बियो दा इमेल आइडि होनाय लोगो बांसिनानो इमेल आइडिया थायाना बेनिखायनो जास्ट नोंथांमोना बै समाव फर्म फिलआप खालामनायावहाय बबे इमेल आइडिखौ होदोंमोन बेखौ रिकभारि खालामनोबा आं सिगांनि भिडिअ होखाबाय नायना लानो हागोन आरो नोंथांमोना जेब्ला एग्जाम लिरगोन ना सिगाङाव फर्म फिलआप खालामनायाव माखौ होदोंमोन जेरै रेजिस्ट्रेसन नाम्बार मबाइल नाम्बार डेट अफ बार्थ होदोंमोन ना बेजोंनो नोंथांमोना लगइन खालामनानै एग्जामखौ होनो हागोन इउजि पिजि लेभेलाव थ' बेखौ आं दोनथ'बाय दानिया गाइडलाइन्सखौ नायनोसै माबोरै पिडिएफ फाइलखौ लिरनांगौ नोंथांमोननो मेन टपिकआव थांनोसै दा जोङो बेहाय नै आं डाइरेक्ट पिडिएफ फाइल लाना फैखाबाय गोबाव खालामला होननानै नोंथांमोना नायदो बेनो जाबाय इन्स्टिटिउट अफ साइन्स एन्ड टेक्न'लजिनि आरो बेफोर स्टुडेन्ट्सफोरनि जायफोर अनलाइन एग्जाम एन्ड सेमिस्टारनि एग्जामिनेसन होगोन जुनावहाय दा बेहाय नायना लादो नै दा सेसना बेहाय आगस्ट 2020निमोन आरो जायफोर अनलाइन एग्जाम लिरगोन साइन्स एन्ड टेक्न'लजि स्टुडेन्टफोरनि थाखाय फैनाय बे गाइडलाइन्स दा बेहाय बिथांमोनाबो अनलाइन अपेन टेक्सटबुक एग्जामिनेसन जागोन होनना बुंदों 50 मार्क्सनि बेहाय नुनो मोन्दों टाइमा 2 घन्टा होदों आरो जुनाव जागोन एग्जामा बेनिफ्राय नायदो दा बेहाय माखासे गाइडलाइन्स आं नोंथांमोना डाइरेक्ट फैनोसै नाम्बार 3आव दा नाम्बार 3आव फैयोब्ला बेहाय गोरोबदों गासैबो बेनिखायनो जायफोर इउजि पिजिआव फरायनाय नायना ला एसेबाबो आन्दाज मोनगोन दा बिथांमोनाबो कुइसन पेपारखौ डाउनलड खालामना लानो हागोन होनना बुंदों 30 मिनिट्सनि सिगां पर्टेलाव थांनानै दा बेनो सेम प्रसेस बेनिफ्राय टाइमा 10:30निफ्राय लानानै 11टानि गेजेराव हागोन आरो ओमफ्राय दानिया फैबाय नाम्बार 4आव बेनो जाहैबाय माबोरैहाय लिरनांगौ एग्जामखौ बेफोर गासैबो एसअपिनि गाइडलाइन्स एखेयानो फैदों दा बिनिखायनो बड'लेण्ड इउनिभार्सिटियाबो फैनो हागौ जेब्लानोखि एसअपिया होगोन एग्जाम जानायनि अब्ला बेबायदि जानो हागौ अनलाइन एग्जाम जायोब्ला ओमफ्राय दानिया नोंथांमोना A4 साइज पेपारखौ स्केन खालामनांगोन आरो बे गाइडलाइन्सआ बे जाबाय साइन्स एन्ड टेक्न'लजिनि आरो बेबो इउजि पिजिजों गोरोबदों दा बेनिखायनो नायदो नै दा बेहाय नायदो हेन्डराइटिंजों लिरनांगोन हेन्डराइटिंजों लिरथारनांगोन A4 साइज पेपाराव नोंथांमोना ब्लेक एन्ड व्हाइट डाउनलड खालामनांगोन प्रिन्ट खालामनांगोन आरो मोनसे खोथा जाबाय गोबां कुइसन फैगासिनो दङ जे A4 साइज पेपाराव बोथ साइड लिरनो हागोन नामा होननानै बेहाय हायाखै बे साइन्स एन्ड टेक्न'लजिना सिंगल फ्रन्ट साइडआवल' लिरनो हागोन होनना बुंदों सिंगल साइडआवल' लिरनो हागोन A4 साइज पेपारावहाय बे क्लियार जाबायना दा बेहाय थांसै जों नेक्स्टआव दा बेहाय दङ नेक्स्टआव बेहा मोननै चान्स दङ बेहायनो 2 डिफारेन्ट मोड्स दङ आरो बिथांमोना खिन्थु पिजि लेभेला मोनसेल'मोन बेनो जाबाय पिडिएफ फाइलल' खालामनानै आपल'ड खालामनो हायोमोन दा बेहाय नेक्स्टआव नायोबा नै बेहाय दङ नाम्बार 1आव नोंथांमोना नुदों नाम्बार 1आव इन्डिभिजुवेल इमेज फर कुइसन्सनो आपल'डिं इन गुगोल फर्म्स नोंथांमोनाहाय नुनो मोनदों बेहाय लिरनाय बिनिफ्राय नायोबा बेहाय स्केन कपि खालामनांगोन सिंगल पिडिएफ फाइल खालामनांगोन आरो खिन्थु बेहाय नै
खोथाया जाहैबाय JPEG आरो JPG फाइल खालामनो हायो बिथांमोना ओमफ्राय सिंगेल PDF फाइल खालामनांगोन बे गासैखौबो सिंगेल PDF फाइल खालामनानै आपल'ड खालामनांगोन नोंथांमोनाहाय बिनिफ्राय नायबो नेक्स्टआव मोनगोन बेहाय WhatsApp मेल बे जाहैबाय एलाउ गैया बेजों हरनो हानाय नङा जास्ट पर्टेलाव थांनानै जोङो हरनांगोन बेखौ मिथिखाबाय दानिया दा बेवहाय बुंबावदों नाम्बार 5 साबमिसन प्रसिडियराव नायोबा दा इन्डिभिजुअल इमेज एगेन्स्ट इच कुइसन इन गुगल फर्म बेहाय साइजआ मेक्सिमाम 2 MBल' जानांगोन आरो गांसे पेपाराव आरो नोंथांमोना मिथिखाबाय बेहाय जुदि बारा जायोब्ला 5 MBनि साबमिट खालामनो हानाय नङा बेनिखायनो 5 MBल' खालामनो होदों बेनिखायनो ब्लेक एन्ड व्हाइट नोंथांमोनखौ बेहाय ब्लेक एन्ड व्हाइट सिंगेल PDF फाइल खालामनानै साबमिट खालामनो होदों दा बे क्लियार जाबाय दानिया स्केन खालामनायाथ' बेनो ब्लेक एन्ड व्हाइट खालामनांगोन ओमफ्राय दानिया PDF फाइलखौ मा लिरनांगौ बेहाय दङ एग्जाम्पल दानिया बेहाय गोदान फैदों कन्टेन्टआ बेनो जाबाय नोंथांमोना नैबे रल नाम्बार थायोना जेरै रल नाम्बारा जुदि बेबायदि दङब्ला जेरै 1101 दङब्ला PDF फाइलखौ मा खालामनांगौनो बिथांमोनाहाय PDF फाइलखौहाय डाइरेक्ट नाम लिरनांगोन नामखौ सोलायनांगोन PDF फाइलखौ रिनेमाव लांदो बेनिफ्राय नैबे रल नाम्बारखौनो लिरनानै होनानै PDF फाइल खालामनानै मेक्सिमाम 5 MB नै जुदि बिनि बाराब्ला जानाय नङा बिनि गाहायाव होदो बिनि गाहायाव होनानै नेमखौ नोंथांमोना रल नाम्बारखौनो लिरना होदो दा PDF फाइलखौ मारै खालामो खमायो मारै खालामो आं बेखौ भिडिअ होखाबाय बेखौ चेक खालामदो डिसक्रिपसनाव दङ लिंकआ बेनिफ्राय टाइमा जाहैबाय सेकेन्ड कपि आपल'डिं टाइमा जाहैबाय 60 मिनिट एबा 1 घन्टा नोंथांमोना नुदोंना सिगांनियावहाय मेक्सिमाम नुनो मोनदों बेवहाय टाइम लिमिटआ आरो दा एग्जामा 2 घन्टा जागोन ओमफ्राय आपल'ड खालामनाय टाइमाहाय 60 मिनिट थागोन UG PGनाबो दा बिनिफ्राय जों बेहाय नायोबा बाहाय एन्सार बुकलेट लिमिट थायो 5 MB आरो मेक्सिमाम 5 MBल'नो बिथांमोननि एन्सार बुकलेटआबो 5 MBल' जागोन दा बेहाय बिथांमोना फर्मेट फैलायबाय नै आरोबाव गोदान फैदों जेरै PG लेभेलना फर्मेट फैदोंमोन बेहायबो फर्मेट फैबाय बेहाय कभार पेज फैदों आरो दा कभार पेजखौ नायदो अनलाइन बेबायदि नुदों बेखौ प्रिन्ट आउट खालामना लानो हागोन बेनिफ्राय रल नाम्बार लिरनो हागोन पेपार कर्स नेम लिरनो हागोन डेट लिरनो हागोन दा बिदि दं आरो बेहाय बिदि दङ दा नोंथांमोना 50 मार्क्सनि एग्जाम जागोन नालाय फेसआ खम जानो हागौ बेनिखायनो नोंथांमोननि गोसोसै खैथा लिरो बेहाय बिदि फैदों आरो दा आंनि कन्टेन्टआ जाहैबाय नोंथांमोननि मेन टपिकआ जाहैबाय बेहाय जोङो जास्ट बेहाय मोनसेल'सो गाइडलाइन्सखौ नायना लानो फैदों इम्परटेन्टआ बेनो जाबाय PDF फाइलखौ मारै लिरगोन मारैहाय मा खालामगोन बेनो जाबाय रल नाम्बार लिरनांगौ बिथांमोनाहाय दा बिदिनो UGनाबो फैनो हानाय बेनिखायनो नोंथांमोना एडभान्स खिथाखाबाय आरो जाहाथे PDF फाइलखौ आन्दाया रिनेम लिरना लादो स' लोगोफोर बेनोसोमोन गुवाहाटी इउनिभार्सिटिनि वेबसाइटआ दा बेहाय बिदिनो अफिसियेल नटिफिकेसन होदों आरो गुवाहाटी इउनिभार्सिटिनि वेबसाइटआव नोंथांमोना नायना लाबानो जाबाय दा मेनलि खोथाया जाहैबाय मारैहाय लगइन खालामगोन दा बेवहाय इमेल ID बिनाय गैया जितु PG लेभेलाव मक टेस्ट जादोंमोन इमेल ID बिनाय गैया मात्र बेहाय रेजिस्ट्रेसन नाम्बार रेजिस्टार मबाइल नाम्बार डेट अफ बार्थ माने बे जाबाय बै समाव फर्म साबमिट खालामनायाव रेजिस्टार होनाय मबाइल नाम्बार बेनिफ्राय डेट अफ बार्थ बेनिफ्राय रेजिस्ट्रेसन नाम्बार डिग्रिनि बेखौल' होनानै लगइन खालामबानो पर्टेला गेवना फैगोन आरो नोंथांमोनाहाय साबमिट खालामनो हागोन गासैखौबो एन्सार शीट आरो आपल'ड नोंथांमोना खालामनो हागोन PDF फाइल स' लोगोफोर बेनोसोमोन दिनैनि आपडेटआ गुवाहाटी इउनिभार्सिटिनिया आरो माब्ला गोदान फैयो नोंथांमोना नेना थादो जेब्ला मोनगोन आपडेटखौ थाबैनो होगोन दानिया चेनेलाव गोदानै फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होदो